गाखोनि दङ गाखोनि दं थु थु मा जाखो मा जाखो? ओरैबायदि हिटनि बहा मार हिट दे खिन्थु। काट तक्तादो बानायनाय एकथाला न' तामाम हिटखा माने। नोंथांमोनाबो बेफोरबायदि न' गाखोफेरनो मोनदोंना मोनाखै नायसं तामाम हिटखा बरिया माने बुंनांगोन आरो ओरैबायदि हिट मोनो थानानै। नेपालिफोरासो बिदि लुयोमोन। र' मार हिट दिसं थाबाय थानायाव है। Hi, hello, hello guys. मोजां दुसुनै खनसे लागैनो एसे एसे गोजौ दंबो। नेपालि नेपालिनि न' थु थु ओंखारदो ओंखारदो थु बोरां नोंथां ओंखारदो नोङो। हाय, दा जों ओंखारनोसै आङो गाहायाव। अ दै। थु थु लासै लासै थु। ओंखारबाय। अ नै गाहायाव। सायाव गाखोदोंमोन जोङो। मिज'राम न'। ओरै लामाया गाखोदोंमोनलै जोङो। आं गाखोनि। हो गाखोदां। दाननाय माबायो। ओमफ्राय इबो नोङो सथिया हाबनो मोनाखै जोंनि आबायानो बिराद। দে এ আপুনি দুই এষাৰমান কচোন কেনে লাগছে আপুনি ইয়াতে আহি? नमस्कार। फाग्ला टिभि नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै 15 आगष्ट दिन, जेब्ला थारमाने भारतआ स्वाधीन जादोंमोन, बे स्वाधीन जानाय दिनखालि गासै अल बिटिआर नङा अल असमाव थानाय गासै सुबुंफोरानो सकि दैमा आरो दारागाव बेयाव माने थांदोंमोन। बेवहाय माने पुलिस प्रखासननि बाधायाव थांनो मोनासै बे जायगासिम। बेखायनो नै हिरं दैमा बेबो बिराद मोनसे पिकनिक प्लेसनि थाखाय बिराद सुबिदा बादिहाय जायगा दङ। ओंखायनो बे जायगाखौ जोङो मोजां मोननानै बे जायगायाव जोङो दिनै पिकनिक प्लेस हिसाबै जों इयावनो जाफैदों। दारागाव जेनेकुवा आरो सकिया जेनेकुवा बेयावबो बिराद गोजोनग्लायनाय दङ। ओंखायनो गासै बिटिएडिनि गासै सुबुं लोगोसे गासै अल आसामनि मानसिफोरखौ खावलायो बे दिरं दैमायाव सकि बायदिनो एखे सेम। थाबाय। गोजोननाय थाबाय। गोजोननाय थाबाय। नै नोंथांमोन नायनो हागोन बेसेबा समायनाखा जायगाया, बेसे समायना जायगा, बेसे दुगैबाय था गोसो मथे दुगैबाय था, जेबो टेनसन गैया। सुकिबो हाबनो मोनाखै, दारागावबो हाबनो मोनासै, दारागावबो हाबनो मोनाखै, सुकिबो हाबनो मोनाखै। मथा मथि 1700। नै जोंनिया धनेस्वर बर' डेकाया नै जोंनिया सिब्रु मैगंजों बोरै अमा बेदरखौ रुयो। आंबो साखिना नायबाय। साखिबाय नोंगौ गोथाव बा। रिं होननानै बुङोब्ला बे रिङा जाहैबाय जोङो बर' माहारि जिहेथु अमा जाग्रा, जों रिंखौ सिगांनि आथिं थोंनैखौ जों रिं बानायो, जों दाननानै बैखौ दा रुगासिनो। दा बिथाङा नायनो हायो आरो। नै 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 नोंथांमोन नै दानिया सिब्रु मैगंजों मैगंजों अमा आथिं सिगांनि आथिंखौ रिं खालामना दानदो नै। ओमफ्राय बेयाव लोगोसे बेलेग बायदिसिना होफादेरदो। बुहुद बुस्थु। बे जाहैबाय अमानि बिखा बिना। बिथैबो होदो, बुहुद बुस्थु होदो। नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायदो, तामाम खद जाखायो। अनलि रुनायसो। रुनायानो इयो। रुनायसो। दा नै मोजाङै दै होगोन एसे। मोनबाय। मायो अमा आथिंनि सिगांनि। सिगांनि आथिं इयो रिं। ओमफ्राय नै थोरसिखौ इयाव। जायखौ होनो रिं। नै बेबो रिं। सिब्रु थास' सिब्रु सिब्रुजों रुनाय। सिब्रुजों रुदो दै गोदै। मस्ला मस्लिफोरखौ जिरा बाखा, धुनिया पाउदार, साम्बार ताम्बार, सामब्राम गुफुर, फानलौ, धुनिया पाता, मिट मसला जिमान जि होनो गोनां सब होजोब्बाय इयाव। डाइरेक्ट होखाबाय रुखाबाय। मोनबाय। थांदोसो नोंनियाव आसाना दे लागाव दे।